खुलुमबाय बेयो बड'लेण्ड इंखं टेलिभिजन दिनै 12 नभेम्बर 2020 बिस्तिबार खालि सानसेनि बरादखौ नोंथांमोननि खाथियाव लानानै फैदों आं सदानन्द दैमारिया। सिगां फरायथिं लादों मेष राशि। दिनैनि साना जोबोर मोजां, गोसोखौ जोबोर गोजोननाय मोनगोन, गोसोनि बोलोआ बांगोन, देहाया दिनै मोजाङै थागोन। अब्लाबो जानाय लोंनायाव सांग्रां जानाया गाहाम। रांखावरियाव जोबोर मोजां जायो, बेफार फालांगियावबो मोजां मुलाम्फा मोननो हागोन। मावनो लानाय खामानिखौ दिनै गोरलैयैनो मावफुंनो हागोन। न'खराव बिसि फिसायनि गेजेराव अनलायनाय फैगोन, समाजाव गोबां मान मोनगोन, बयनिबो गोसोखौ जै खालामनो हागोन। सेंग्रा सिख्लाफोरा गोसोनि साननायखौ फोरमायलायनो हागोन, फरायसाफोरा फरायनायाव गोसो दुंगोन, मोनफ्रोमबो बिथिङाव जाफुंसारगोन। वृष राशि। दिनैनि साना जोबोर मोजां, गोसोखौ जोबोर गोजोननाय मोनगोन, मावनो लानाय खामानिखौ मावफुंनो हागोन। रांखावरियाव जोबोर मोजां, बेफार फालांगियावबो मोजां मुलाम्फा मोननो हागोन। न'खराव बिसि फिसायनि गेजेराव अनलायनाय फैगोन, देहाया दिनै मोजाङै थागोन। अब्लाबो जानाय लोंनायाव सांग्रां जानाया गाहाम। जायखि खामानि मावा मानो खामानिफोरखौ मोजाङैनो मावफुंनो हागोन। लाइमोनफोरा जोबोर रमान्टिक जागोन, फरायसाफ्राबो फरायनायाव गोसो दुंखांगोन। मिथुन राशि। दिनैनि साना जोबोर मोजां, गोसोखौ जोबोर गोजोननाय मोनगोन, सोरबा लोगोनिफ्राय मोजां खौरां मोनगोन, देहाया मोजाङै थागोन। अब्लाबो जानाय लोंनायाव सांग्रां जानाया गाहाम। रांखावरियाव मोजां, आया बांगोन, बेफार फालांगियाव मोजां मुलाम्फा मोननो हागोन। न'खराव अनलायनाय फैगोन, गोसोनि बोलोआ बांगोन, बिदा फंबायजों मोजां सोमोन्दो थागोन, बिमा बिफानि बोर मोनगोन, गोसोनि साननायफोरा जाफुंसारगोन। फरायसाफ्रा मोजां फिथाइ मोननो हागोन। न'खराव दिनै सोरबा आलासि फैनो हागौ। कर्कट राशि। दिनैनि साना बारा मोजां नङा, गोसोखौ उसुखुथु मोनगोन, मावनो लानाय खामानिखौ मावफुंनो हानाय नङा। रांखावरियाव मोजांद्राय नङा, नाङा फाङा खरसाया बांगोन, देहाया मोजाङै थानाय नङा, गोबां रोखोमनि जेंना नुजाथिगोन, गुबुननि हेफाजाब मोननाय नङा। न'खराव बिसि फिसायनि गेजेराव अनलायनाय फैगोन, बिदा फंबायनि हेफाजाब मोननाय नङा। फरायसाफ्रा मोजां खौरां मोनगोन, सोरबा लोगोआ खहा खालामनो नाजागोन, सांग्रां जानाया गाहाम। सिंह राशि। दिनैनि साना बारा मोजां नङा, गोसोखौ जोबोर लोरबां मोनगोन, मावनो लानाय खामानिखौ मावफुंनो हानाय नङा। रांखावरियाव मोजांद्राय नङा, फालांगियाव खहा जानो हागौ। न'खराव अनलायनाय फैगोन, गोसोनि बोलोआ बांगोन, मावनो लानाय खामानिखौ मावफुंनायाव बानाय फैगोन, गोसोनि साननायफोरा देबोरनांगोन, समाजाव मान मोनगोन। न'खराव बिसि फिसायनि गेजेराव अनलायनाय फैगोन, बिदा फंबायजों एना एनिबो जानो हागौ, सांग्रां जानाया गाहाम। कन्या राशि। दिनैनि साना जोबोर मोजां, गोसोनि बोलोआ बांगोन, गोसोखौ दिनै जोबोर गोजोननाय मोनगोन, गोबां खामानिखौ मावफुंनो हागोन। गुबुनजों गोरोबनानै मोजां खामानि मावनो हागोन, गुबुननि गोसोखौ गोरलैयैनो बोनो हागोन। सोरबा लोगोनिफ्राय मोजां खौरां फैगोन, रांखावरियाव जोबोर मोजां, बेफार फालांगियावबो मोजां मुलाम्फा मोनगोन, देहाया दिनै मोजाङै थागोन। अब्लाबो जानाय लोंनायाव सांग्रां जानाया गाहाम। न'खराव बिसि फिसायनि गेजेराव अनलायनाय फैगोन, मावनो लानाय खामानिखौ गोरलैयैनो मावफुंनो हागोन। सेंग्रा सिख्लाफ्रा गोसोखौ जोबोर रमान्टिक मोनगोन आरो प्रप'ज खालामनोबो हागोन। फरायसाफ्रा फरायनायाव गोसो दुंगोन, गुबुनजों मोजां सोमोन्दो लाखिनो रोंगोन। तुला राशि। दिनैनि साना जोबोर मोजां, गोसोनि बोलोआ बांगोन, बहाबा दावबायहैनो मोननानै गोसोखौ जोबोर गोजोननाय मोनगोन, गोसोनि साननायफोरा जाफुंगोन, मावनो लानाय खामानिखौ गोरलैयैनो मावफुंनो हागोन। देहाया दिनै मोजाङै थागोन, रांखावरियाव जोबोर मोजां, न'खराव बिसि फिसायनि गेजेराव अनलायनाय फैगोन, समाजाव गोबां मान मोनगोन, बेफार फालांगियाव मोजां मुलाम्फा मोनगोन, लोगोफोरनि हेफाजाब मोनगोन, गोदान खामानि मावनो गोसो दुंखांगोन, लाइमोनफोरनि गोसोआ जोबोर रमान्टिक जागोन। वृश्चिक राशि। दिनैनि साना जोबोर मोजां, गोसोखौ जोबोर गोजोननाय मोनगोन, सोरबा लोगोनिफ्राय मोजां खौरां मोननो हागौ, मावनो लानाय खामानिखौ थि समावनो मावफुंनो हागोन, गोसोनि साननाया जाफुंगोन। न'खराव
बिसि फिसायनि गेजेराव अनलायनाय फैगोन। रांखावरियाव जोबोर मोजां। बेफार फालांगियावबो गोबां मुलाम्फा मोननो हागोन। देहाया दिनै मोजाङै थागोन। अब्लाबो जानाय लोंनायाव सांग्रां जानाया गाहाम। लोगोफोरनिफ्राय हेफाजाब मोनगोन। गोसोआ दिनै जोबोर रमान्टिक जागोन। सोरबा मुंदांखा सुबुंजों लोगो मोनलायगोन आरो मोजां खामानि मावनो हागोन। धनु राशि दिनैनि साना बारा मोजां नङा। गोसोखौ जोबोर गुलाय गुजाय मोनगोन। सोरबा लोगोआ लाजि फोनांनो नाजागोन। मावनो लानाय खामानिखौ थि समाव मावफुंनो हानाय नङा। गोसोनि साननायफोरा देबारनांगोन। रांखावरियाव मोजांद्राय नङा। बेफार फालांगियाव खहा जानो हागौ। समाजाव अदेबानि मान मोननो हागोन। देहाया मोजां थानाय नङा। गोबां रोखोमनि देहायारि जेंना नुजाथिगोन। न'खराव अननानै फैगोन। फरायसाफ्रा फरायनायाव गोसो दुंखांगोन। सेंग्रा सिख्लाफ्रा गावबा गावनि गोसोनि साननायफोरखौ फोरमायलायनो हागोन। मकर राशि दिनैनि साना बारा मोजां नङा। गोसोखौ जोबोर आला खाला मोनगोन। गोजोननि आंखाल जागोन। देहाया मोजां थानाय नङा। जानाय लोंनायाव सांग्रां जानाया गाहाम। रांखावरियाव मोजां। मोननो गोनां धोनखौ दिनै मोननो हागोन। बेफार फालांगियाव अदेबानि मोजांद्राय नङा। खहा जानायनि सम्भावना दङ। न'खराव अनलायनाय फैगोन। गोसोनि बोलोआ लोरबां जागोन। गोबां खामानि मावफुंनो हानाय नङा। समाजाव मान मोनगोन। गोसोखौ दिनै जोबोर रमान्टिक मोनगोन। सोरबा लोगोनिफ्राय मोजां खौरां फैगोन। सिगांनि बबेबा जाथायखौ गोसोखांनानै गोसोखौ जोबोर गुलुं गुजुं मोनगोन। कुम्भ राशि दिनैनि साना जोबोर मोजां। गोसोखौ जोबोर गोजोननाय मोनगोन। मावनो लानाय खामानिखौ थि समावनो मावफुंनो हागोन। समाजाव मान मोनगोन। रांखावरियाव जोबोर मोजां। बेफार फालांगियावबो मोजां मुलाम्फा मोनगोन। देहाया दिनै मोजाङै थागोन। न'खराव बिसि फिसायनि गेजेराव अनलायनाय फैगोन। सोरबा लोगोनिफ्राय मोजां खौरां मोनगोन। गोसोनि साननायफोरा जाफुंजोबगोन। सेंग्रा सिख्लाफोरा जोबोर रमान्टिक जागोन। गोसोनि साननायखौ फोरमायलायनोबो हागोन आरो प्रप'जबो खालामनो हागोन। मीन राशि दिनैनि साना जोबोर मोजां। बहाबा दावबायहैनानै गोसोखौ जोबोर गोजोननाय मोनगोन। गोसोनि बोलोआ बांगोन। गावनि साननायखौ गुबुननो फोरमायनो हागोन। देहाया मोजाङै थागोन। रांखावरियाव जोबोर मोजां। मोननो गोनां धोनखौ मोननो हागोन। बेफार फालांगियावबो मोजां मुलाम्फा मोनगोन। न'खराव अनलायनाय फैगोन। मावनो लानाय खामानिखौ मावफुंनो हानानै गोसोनि बोलोआ बांगोन। बहाबा हान्थिनायनि खाबु मोनगोन। दिनैनि राशि फरायथिनाया एसेनोसै। जोबनायाव बेखौनो खावलायो जाहाथे नोंथांमोना सानफ्रामबो जोंनि बे बड'लेण्ड इंखं टेलिभिजनखौ नायबाय थायो आरो साबस्क्राइब खालामो। एसेनोसै। गोजोन्थों।